बायलुं गोसो गोदान मोनदांथि मिजिंजों जिरायहैदोंमोन गोजाम गामिनि गोदो जिरायबाय थाग्रा औवासिंनि निजोम जायगायाव। साखाथिनि दंग' सेर सेर रज'नाय थास' बिलाइफोर, दिंखिया बिबारफोर गोदोना फोलाव फोलाव जानांगौ आंखौ बरायहरगोन। एखनब्ला दाउ खेबनि बिरद' बाद' खेब खेब गाबनायखौ बिखान सिखान आलासि सिबिनायनि होंगो दोंगो मोनलायलाङो। सावन दाननि थिं थिं सानदुंजों रानथेलांनाय दंग' दंलानि दैयाव गलुब गादाब ना गलबनायफोर गोसोनि रंजानायजों आंखौसो बरायना आखाइ खबनाय नङाथ'। फैलाव अख्राङाव सोमखोर गाब लाबोनो हमबाय। सान सिख्लायाबो सानफामानि जोङै जोङै हनै मेंहाबथारबाय। गेलेग्रा फोथारफ्राव दोनदाल होजानाय मोसौ बोरमाफ्रा सानसेनि हाबाफोरखौ जानांगौ मावफुंजोब्बाय। बेखायनोथ' लामाथिं बिगोमाखौ फैगौबा गोदोना फोलाव फोलाव नायहरगासिनो दं। खोलानि लांदां फोथारजों खोलो खोलो बारनाय बारफोरा आंखौ बिरलांदों आरो खोमा सेराव गोसो थोनायनि राव फोरमायलांदों। आरो नोंनि मुंनि देंखोजों रोजाबनाय मेथाइजों आं गोबाव खालामाखैमोन फिन गोदान मोनदांथिनि सिमांजों रंजाफानो गोजोनदों।